खुलुमबाय आं कमलि ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 6 जानुवारि 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड डे अफ वार अरफेन्स महरै फालिनाय जायो। बोसोरफ्रोमबो 6 जानुवारियाव मुलुग दावहा मावरिया सानखौ दावहानि मावरिया गथ'फोरनि दुखु खस्थ'नि बागै सांग्रांथि लाबोनो आरो बिसोरजों मोगा मोगि जानांनाय दुखुनांथाव थासारिफोरखौ फोजोबनो थाखाय फालिनाय जायो। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो एपल ट्री डे, नेशनेल शर्टब्रेड डे, थ्री किंग्स डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। 9621 9101 008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।